बारग' एनडिएफबिफोरनि इयुननि लामाया मा लामाजों थांगासिनो दं? बारग' एनडिएफबिखौ लाना हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिबुंथि। माबा मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिखारिफ्रा जेराव थानाय बेखौनो वार्ल्डआव हिस्ट्रियाव नुफेराखै। सोरखाराव दंमोनब्ला एनडिएफबिनि केसखौ आं गोरलैयैनो फोजोबनो हागौमोन। आं बुंदों मोनसेनि एनडिएफबिनि केसआव लिडार पेदा दङ, जोंनि कमोडआवसो खुलिब्ला आरामसे आं जेरनिफ्रायबो दिहुननो हायो। समय नाङा, आरामसे केसखौ फोजोबना फैनो हायो। गोरोबथा जाखांनायनि उनाव आं रावखौबो जेलाव थाफिननाय नुवाखै। माबा मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिखारिया जेराव थानाय बेखौ जिबनाव नुफेराखै। बुहुमाव जाफेरि जाथाया एनडिएफबिफोरजों जादों। सुक्ति खालामनायनि उनाव सुक्तिखारिया जेराव थानाय मा सुक्ति होयो? गोरोबथा जाखांनायनि उनाव सागानगिरिफोरा जेलाव थांफिननाय बुहुमनि जारिमिनाव गैफेरा। आङो दुनियाव नुफेराखै दिनैसिमबो। माबा मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिखारिफ्रा जेराव थानाय। बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर सोंलु। गोरोबथा जाखांनायनि उनावबो आथिखालाव एक्स एनडिएफबिफोरा जेल जानाया सोमोनांथाव थासारि। बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै 4 बोसोराव आगान होबाय, नाथाय जाय दैदेनगिरिफोरजों बिटिआर गोजोन गोरोबथाया 2020 मायथाइयाव जानुवारि दाननि 27 खालाराव एनडिएफबिजों लोगोसे बर'फोरनि सोमावसारगिरि आफादफोरजों लोगोसे गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो जेलनि ओंखाम जानो गोनां जागासिनो आरो उदां अख्राङाव फैनायखौ नुनो मोनाखै। रायजो राजाफोरनि खुगायाव गिदिर सोंलु। बर'फोरा थारैनो गोजोन मोनमारबायना? बिटिआर गोरोबथाया एनडिएफबिफोरनि थाखाय गोजोननाय लाबोमारबायना? बे एनडिएफबिफोरनि जाथायखौ लानानै बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया फिन जाथाय होना बाथ्रा बुङोदि गोरोबथा जाखांनायनि उनाव सागानगिरिफोरा जेलाव थांफिननाय बुहुमनि जारिमिनाव गैफेरा। सोरखाराव दंमोनब्ला एनडिएफबिनि केसखौ आं गोरलैयैनो फोजोबनो हागौमोन होननानै ओरैबायदि बुङो। दिनै मा जादों? एनडिएफबिफ्रा फैयो सम समाव जोंहा मा जाबावगोन माने आं माने मा खालामनो हानो दा? आं माने मा सहाय खालामनो हानो? सरकाराव थायोबासो सरकाराव थायोमोनब्ला आङो नोंसोरखौ जथेस्थ' सहाय खालामनो हागौमोन। जेलनिफ्राय बख'नायानो होन, केस फोजोबनायानो होन। दिनै आं बुंबाय थादों एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बा लिडारफोरखौ आङो खुनु दुनियाव नुफेराखै दिनैसिमबो। माबा मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिखारिफ्रा जेराव थानाय बेखौनो वार्ल्डआव हिस्ट्रियाव नुफेराखै आङो। इन्डियाथ' बाथो वार्ल्डआवनो नुफेराखै आङो। माबा मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिखारिया जेराव थानाय बेखौ जिबनाव नुफेराखै। दिनै बे जागासिनो दं बर'नि एनडिएफबिनि बेलायाव। मा सुक्ति बे? सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्तिखारिया जेराव थानाय मा सुक्ति बेयो? बेफोर असम्भब, जोंनि थाखाय रायलायनानै बुंनानै फोजोबनो हाया बे प्रमानफोराव। सुक्तिया खालामबाय नोङो बे लिडारफोरखौ जेराव थानाय मा जाखो बेयो? मा सुक्ति जाखो बेयो? सान्थि फैबाय, सान्थि फोरोंदों। मानसिफ्राथ' सिं बेसेबां रागा जोंना दङ बे एनडिएफबिफ्रा मा सान्थि फैदों होनना बुंगासिनो दं। जेराव दंगासिनो दं बेसेबां असान्थियाव मानसिफ्रा, बेसेबां असान्थियाव जेराव दंगासिनो दं मानसिफ्रा दासिमबो। बिसोरनि फेमिलिफोरखौ नायदों बियो। आरो जायफोर केस जानानै दङ कर्टआव हाजिरा हैबाय थागौ, हाजिरा हैनो हायाबा आरो हमनानै जेराव सोफिन नागिरो। बेखौ सोरबा सोरबा खारलाबायो, बबेबा बेंगलर, बबेबा चेन्नाइ लेबार मावनो खारखुमालाबायनांगौ एनडिएफबिनि माखासे लिडारफ्रा। हाजिरा हैनोबो हाया, हाजिरा हैनोबोथ' फैसा नांगोन ना। दा हाजिरा हैनो हायाबाबो थांना हमनानै लायो, थांनानै हमो। दा मानो आं जे जावनि दालाय नांगौ आं खारगोन होननानै बबेबा लेबार मावना दंलाबायो सोरबा सोरबा। खायसे जायगायाव खारखुमानानै दंलागासिनो। आरो सुक्ति खालामखांनायनि उनाव बोरै बे सुक्तिखारिफ्रा आरो जेराव थांनांगौ जाखो? बे मा जाखो? बे बोरै जाखो? मारै जानो हायो बेलाय? बेबायदि सुक्ति जायो सोरबा। जायखिजाया बे गासिबो प्रमद बर'नि बे एजेन्टनि खामानिजों बेखौ बुंनानै लाबाय। आं बुंदों जायखिया आंथ' दा जेबो खालामनो हाया, मा खालामनो? जायखिया
जनांसिगोन सरकारा फैगोन आं सहाय खालामो आं बुंदों नोंसिनिबो एनडिएफबिनि जेसेबां लिडार केडार दङ जोङो खमथायाव फैफिनोब्ला आरामसे आङो जेलनिफ्रायबो दिहुननो हायो समय नाङा आरामसे केसखौ फोजोबना होनो हायो खिन्थु नोंसोर जोंनि उल्था दाजा खालामनांगौ एनडिएफबिफोरखौ उल्था मावोबालाय बोरै जानो जोंखौ अपस खालामोबालाय फै जोंखौ कपारेट खालाम जोंजों थानानै मावफा जों जाहाथे सरकार बानायनो हायो आं सहाय खालामो आंहा बेखिनि साहस दङ सोरखौ नुवाबोला सुक्तिनि उनाव जेराव थानाय बबे संगठननि बिजाबफोरखौ